खुलुमबाय रायजोफोर आङो बे भिडिअखौ सासे हिन्जावसा गोमानायनि सायावहाय लाबोदों। सासे 14 बोसोर बैसोनि सासे हिन्जावसा गोमानानै दङ। दा बेनि सायावहाय आं बे भिडिअखौ लाबोदों। नोंथांमोनहा भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायनानै होबानो जाबाय आरो भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामना होदो आरो नोंथाङा जुदि बबेबा जायगायाव नुसनोब्ला खिन्थाहरबानो जाबाय। आङो न'खरनि नाम्बारखौ स्क्रिनाव होनानै होगोन आरो लोगोसे बे गोमानाय हिन्जावसानि फट'सफोरखौबो आङो स्क्रिनाव होनानै होगोन। नोंथांमोनहा बेवहायनो सिनायनो हागोन, नङा होमबा? दा बे हिन्जावसानि आङो डिटेल्स बा मुंफोरखौ आं खोन्थाहरग्रोनि नोंथांमोननो। आङो आधार कार्डनि एड्रेसखौनो खोन्थाहरगोन मबाइलाव नायनानै। दा बिनि मुङानो जाहैबाय बासन्ति बसुमतारी। नोंथांमोन केयार अफ रबि बसुमतारी। बेनिफ्राय भिलेजआ मिलानपुर बेलतला नोंथांमोन। बिनिफ्राय पिअ थारालांसु डिस्ट्रिक्ट हजाइ स्टेट आसाम पिनकड 782446 नोंथांमोन। बियो बिनि एड्रेस। दा बे हिन्जावसाया 3 तारिखनिफ्रायनो गोमानानै दङ। 3 तारिख माने बे आगष्टनि दाख्लै थांनाय समबार खालिनिफ्राय बियो फुंनि 7टासो समावहाय माने टेलरनावहाय गावनि ड्रेसखौ एसे सुथेहैनो होननानै थांदोंमोन जाहैबाय। न'खरनिफ्राय खोन्थाहरनाय बादिब्ला टेलरनाव थांनायनिफ्रायनो बे 7टा समनिफ्राय फुंनि 7टा समनिफ्रायनो जे समावहाय ओंखारलांदों दा बिनिफ्राय दासिमबो न'फारसे गिदिंबोफिनाखै। दा बेनिखायनो न'खरा माने मोनफिननो थाखाय आंखौ बे भिडिअखौ खालामनो थाखाय खावलायहरदों। दा सोरजोंबा बबेबा जायगायावहाय थांफ्लांदों ना बबेहायबा आन्दायहैबाय ना माहायबा सोरजोंबा लांखार जाबाय बिनि फारसे जेबो डिटेल्स मोननाय जायाखै। दा बेनिखायनो रायजो राजानि मदद लुगैदों न'खरा, जाहाथे नोंथांमोनहा बे भिडिअखौ शेयार खालामनानै होयो आरो बबेबा जायगायाव जुदि नुसनोब्ला नोंथांमोनहा बे आं स्क्रिनाव होनाय न'खरनि नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय आरो नोंथांमोनहा आंनिसिमबो खिन्थाहरनो हागोन आरो जेरावखि नुवा मानो नोंथांमोनहा हमथानानै दोन, आं बेखौनो खावलायबाय। आरो लोगोसे भिडिअ कल बा भिडिअस खालामनानै न'खरनि नाम्बाराव हरबानो जाबाय, नङाबा आंनिसिम हरबानो जाबाय। आं आसा खालामो बे भिडिअ नायगिरि नोंथांमोनहा गासैबो एसेब्लाबो मदद खालामगोन होननानै भिडिअखौ शेयार खालामनानै, जाहाथे जों बे बिनानावखौ मोनफिननो हायो, नङा होमबा? 14 बोसोर बैसोनिल' जादों दासो, 14 इयार्स अल्ड। बिनि मुंखौ आं खनसे फिन खोन्थाहरबावनि, बासन्ति बसुमतारी नोंथांमोन, हजाइ डिस्ट्रिक्टनि।